타이네 남배지는 Hai, खुलुमलायबाय बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअआव ओमफ्राय दिनैना ओंख्रिया भिन्दिजों नाथुरजों ओमफ्राय आलु बाथोन दाउदै दैसे ओमफ्राय बानलु बाथोन आलु बाथोन सिफ्लेनानै लागोनोसै जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा एसे एनै नायदोलाय दे बयबो गुदुंथार आलुआ जिरखांबाय आलुखौ ओमफ्राय सामब्राम हाना लानोसै बानलु गोरान सिफ्लेनोसै बानलु गोरान सावनाय दाउदै बानायनानै लाग्रोखानोसै आयौ माथो दाउदैयाबो बोरैबासो नामा माथो मारैबासो जाजोब्बाय थाइनै नांबायदिनो बोरैबासो जेबो गैया मारैबा बुंनो रोंला सिफ्लेनोसै एबार बानलु आलु बाथोन आयौ गलांबायलै ओंख्रिया दिनै माने ओंख्रिया दङ बेजोंनो एसे बाथोन बुथोनखौबो जानांगौ ना मालाबा बाथोन बुथोनजोंनो जानानै थांनोसै आङो दिनै लुगैदों सोरबा लुगैगोन ओमफ्राय सोरबाथ' भिन्दि ओंख्रिखौ मोजां मोना ना खायफा बिसोर लुगैनाय नङा आलु बाथोना खिन्थु जा गोथाव जाखासिगोन थाव होबाय जा गोथाव जाबाय जानोसैल' एबार गोबावखाबाय 맞아. 담배 그냥.
दाउदै जाखौथ' जाबाय आं जानो हाबावगौसोमोन